गरमब्रा थले गरमानो बाराद्राय जाथारबाय मा खालामबा हमब्रा गरमफ्रावलाय मोना भाई मा खालामनो थाबावनांगौब्रा बे एफा गरमावलाय माथो खालामनो बे गरमफ्रावलाय जिरायना थाब्रा बे बिफां सायाफ्रावनो जिरायनानै माबोरै सिरि सिरि जिरायनोब्रा मोना भाई देलै सल'फोरखौनो दोंसे खोन्थालाबायदो गोदो गोदायनि सल'फोर जोंना राब्रांलाय हले मोला दा दे सल'खौनो खोन्थालाबायदोलै मा फाग्ला फाग्ला सल' खोनासंनो लुबैनाय जाखोब्रा मा सल' खोन्थानांगौलै सल'फोरखौनो बावलाजोब्बायसो आंलाय मा रोंबावनोब्रा गोसोखांलाबायदोब्रा मोना भाई नों सिगाङाव मिथिबोनायफोर गैया होमबा बेफोरखौनो गोसोखांनानै खोन्थालाबायदोब्रा गैलालै भाइफोर बावजोबथारबाय माखौ खोन्थानांगौ दे नोंसोरबो जानला मोनला गोदाव सोराव फाग्ला फाग्लासोलै माबा सल'सो खोनासंनो लुबैलाबायनाय बे फाग्ला एथ' गरमफोरावलाय बोरै खोन्थानांगौ जाखोब्रा बेबायदि गरमावथ' मोजांब्रा बिफां साया सिङाव जिरायनानै आराम डाइलगफोर होलायनो सल'फोर खोन्थालायबाय थानो आदसा मोलाभाइ होमबा नों बेखौनो खोन्थादो दे गासिब जुनारानो मानसिफ्राबो हाथाया गोजौआवबो थायो गाहायावबो थायो किन्तु मोसौना मानो गाहायावल' थायो आरो गोजौआव मानो हाथाय थाया बेनि काहानिखौ खोन्थादो दे मानो थाखाय गोजौआव हाथाय गैया देलै मोला दा खोन्थामारदो बेखौनो मानि थाखाय मोसौआ गोजौ हाथाय थाया मोसौनि हाथाया मानो गोजौ थाया बेखौ नोंसोर दाबो मिथिया र' होमबालाय खोन्थानि आङो दे खोन्थादो दे जिरायदोब्रा जिरायनानै आराम खोन्थादोलै दे भाई सल'आ लागायजेनदो आदसा होमबालाय भाइफोर खोनासं मोसौआ मानो गोजौ हाथाय थाया बेखौ खोन्थानोसै आं नोंसोरनो माने भाइफोर मोसौआ गोजौ हाथाय गैयैनि काहानि दंलै बे माने गोदो गोदाय सैथो जुगनि बाथ्रा जाहैबाय भाइफोर आदसा दे लावलांबाय था गोदोनि दिनावथ' मोसौआ गाहायावबो दंमोन गोजौआवबो दंमोन हाथाया किन्तु मा जाखो बेना हाथाया दालाय बै श्री कृष्ण होननायखौ मिथिया होमबा नोंसोरो श्री कृष्ण दालाय राधाखौ हाबा लायाखैमोन होमबाना बे समाव सैथो जुगाव श्री कृष्णआथ' राधाजों गोसोलायदोंमोन ना होमबाना श्री कृष्णआथ' मोसौखौसो लाबथिङोमोन ना श्री कृष्णनि गरायाथ' मोसौआसोमोन ना नंगौना नङा बेखौ मिथिना मिथिया औब्रा मिथियो सावगारिफोरावनो नुलाबायो माथो श्री कृष्णनि सावगारियाव मोसौ सायाव थानानै सिफुं दामलायनाय औ बेनोथ' काहानिया दालाय श्री कृष्ण मोसौ सायाव मोसौ बिफुङाव गाखो गाखो बेराय बेराय सिख्लाफोर नायथिंबाय थायामोन राधाखौ लोगो मोनहैबाय थायोमोन बियो मोसौ बिफुङाव गाखोनानैनो सानसेखालि मा जाखो बियो सिख्लाफ्रा खथ' मोजां मोजां बेरायदों दाना मोसौखौ बेरायनो लिंफाबाय बियो थौ राधाखौ लोगो मोनसै आरो सिख्लाफोरजों डाइलग होनांगौ सिख्लाफोर लोगो हमहैनो होननानै दाथ' मोसौआथ' माने गांसो सायोना बेहा मोनजानायलाय मोनजायो श्री कृष्णआ बेनो बिराद मोजां मोजां फिथाइ सामथाइ बायदिसिना बुस्थुखौ जाहोबाय थायो बै खालिबा मा जाखोब्रा श्री कृष्ण सिख्लाफोरनि गरमाव राधाखौ गोसोथोनायना बेहा मोसौनोबो आदारखौ होनो बावखोना माखो दाना मोसौआ बुंना लागाबायना हे आहा दिनै उदै बुङासैलै दिनै आं थांनो हानाय नंलादां बेबायदि होनानै एकदम खुगासिनानै आलाबायबाय जानाय नङा आं दिनै थांनो हाला आं ओंखाम नांगौलै ओंखाम उखैसोदों बेबायदि होनबाय थाबाय मोसौआ दानाथ' श्री कृष्णआ रागाजों बे मा खालामखो मोसौखौ बुंबाय साला नोंनो आं सानहर एथ' मोजां मोजां बुस्थु जाहोबाय थायो फिथाइ सामथाइ आपेल आंगुर आरो नों आं दिनै लिंनायाव थाङा आरो नोंहा उदै बुङाखै मानि एफा जासुलालै नोङो होननानै जोगासिनो जोंना दा गोजौनि हाथायानो लांदां थरल' थाला गजोबबाय आइदै दाना मोसौआ गांलो खांग्रोना आइदै जाबाय दा साला नों आंनि बाथ्राखौ मानिया साला आं नोंनो एथ' गोथौ गोथौ बुस्थु होयो आरो नों आंखौसो बेबायदि उल्था आंनावसो ओंखाम बिबावदों उदै बुङाखै होनबावना नों दासो मोनदों बेथाना जोबाय नालाय हाथायानो लांदां गोजौना बोरै जाखो बै खालिनिफ्रायनो मोसौनि हाथाया गोजौआव गैलाब्रा श्री कृष्णआ जोनानै होदोंलै मोसौखौ जोनाय लोगो लोगो गोजौनि हाथायानो थारला थरला गजोखाबाय मिथिगौ ना बेबायदि जादों श्री कृष्णआ साला गावनि गोसोथोनायनि थान्दायावनो मोसौनि हाथायखौ बख'जोबना होबाय फाग्ला बेबायदिसो जाथारदोंना होनबा फाग्लासोलै होमबाथ' मोसौआ हाथाय दंमोन नङा होनबा श्री कृष्णआसो जोनानै सिफायजोबदों बिनिखौ बेबायदिसो जादों होनबा दिनैसो मिथिबायला औब्रा बेबायदि जानानैथ' दाना मोसौआ लांदां गोजौ हाथाया खम गरम होननानै बे भगबाना श्री कृष्णआ नुदों गोसोआ मा खालामनो हायो मा खालामनो हाया नंमारगौलै थिफुला नों थिगखौनो बुंदों हायो माथो नोंबो मोना भाइ सल'फोरखौ खोन्थानो
आनाले हायले भाइफोर सल'फोरखौलाय खोन्थादो माखासे बावबायसो नङाबाथ' नोंसोर देन्जार काहानिफोरखौ खोन्थानो हाबावोमोन आं बरियालै मला सम सम सल'खौनो नोंनिफ्राय खोनासंबाय थानांसिगोन माखासे काहानिफोरखौ नोंनिफ्राय मिथिना लानांसिगोन र' नोंसोरनि एबा देन्जार काहानि खोन्थागोन आं मिथिगौना भाइफोर ঠিক আছে